नै लोगोफोर, जोंहा थुनथुलाजों आंजों दिनै लामानि फुख्रि सेराव दंफां दालाय दानना दोननाय दंमोन थुनथुलायानो, ओमफ्राय बेखौ लांफैदों जोङो सानैजों। ओमफ्राय नैबे थुनथुलाया दाख्लैनो दानना गालांखानाय आरो, ओमफ्राय दा थेला लानानै लांनो फैदों जोङो। नै फिसाजोखौबो लाबोनानै हाखर सेराव बस्था बलायलायनानै फज'ना दोनबाय, मेथाइ होबाय बेनो, नङाबा थानाय नङाना थाबायथिंबाय थागोन, ओंखायनो फज'ना दोनबाय। नैथिं आरो हाखराव दै सोगासिनो, दैमानि दै सोगासिनो मेचिन सारलायलायनानै हाखरनिखौ सारगारजोबनानै दा गोदान दै सोगासिनो आरो। नैया बिथिंहाय मैला थांनो हायैनि नेट होदों लङा जावलायलायनानै। नै ओमफ्राय नै जोंहा थुनथुलाया रोगागासिनोथार आरो, आंबो रोगादों। ओमफ्राय आङो माने बेलेगखौ केमेरामेन जाहोनो बायो आरो, नुजानो बायो। ओमफ्राय थुनथुलाखौनो भिडिअ लाबाय आङो, नायदो लोगोफोर। नै थेलासे जाबायबो, आं बारा भिडिअ लाबाय थायासै आरो लोगोफोर, थेलासे जाबाय, थांनोसै दा। नारां थेलायाबो फामानो गैया, नै गथ'खौसो फिसाबाना थफ्ला थफ्लि थांथ'लायनोसै दा, खेबसे लांफैबावसै, सान्दुं गोसा जाबाय। मामि मामि।